Ini guys mwnjwng mana mulai main bariau sofaibai आरोना टेम्पोल जाबा नैबे नोमबिया मानिथो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गोसो गोथारै बरायहरग्रोलायबाय होनबागोन नामा दिनैना भिडिअआ नै माबा हाग्रा बारिजोंसो फैलाबायबाय नै बिसोरो भिडिअ बानायहैनोनो ओमफ्राय खेबहैनांगौनो ओंखायनो खेबहैनो फैदां बेयाव जोंनि माइयावहाय मालायनि माइयाव बानायाना जोंहा न'नियावसो बानायोना फुजानि दख'ना गांसे गांसे हर गाव आथिं दख'नासो बिलाबायलायबाय माबा सासे हान्थुआ भिडिअ बानायहैनो नागिरदों लोगोफोर नै बिसोरो बानायनोनो ओंखायनो थफ्लाखौ लाथ'जोबदां ओमफ्राय गावसोर खेबजागोन नालाय ओंखायनो लाजोबलाय मिथिबाय गावसोर खेबजायाबा लालायलाया ओरैजाय नै मालाय बिसि फिसाय आरो फिसाला दंबावोसो हरनोसै बख'नानै केमेरायाव बख'वाखैमोन ना एबार ज' बख'जोबसैब्रा दा मा खालामदों जोङो नै दुब्लियाव सफैबाय लोगोफोर मा होनो देबाया बेनि नामा देबा गाइस japamala नङा बेना देबासो ओमफ्राय नैबेना प्रिया नङा इलेबसो इलेबबाव गामला गामला लावदुमखाय नङा लावदुम औ लावदुम खारसन थिखले नाय बोलोफ्रा नुदों फुख्रियाव फिफाजों गारसोमहरदों आंखौ बैयाव फुख्रियाव हमफै दङ रावबो हाया ना हमनायाव नोंथाङा मा होनो सानो आंहा जोबोर खुसि मानो खुसि मानो आं दिनैसो आगानाव गाफैदों दुब्लियाव नैबे जोंनि फुख्रि आइसोर फुख्रि गाइसमोन गावसिनि बाव नङा आरोना मैला गावसो नालाय मोसौआ नालाय गोसोम बोयो बबे बोयो बे बिबारा बेनो नै फुख्रिया फिसा हनै थबा जाहांदों थबा ना गोग्रोम बावदों खनसे दुगैलायनाय दैया नै ना हमगासिनो मालाय बैयाव ओइ ना हमग्रा ए फाग्लासो बेयावनो खेबजाखाथारबाय बबेयाव लेंलाङोथाय बेयावनो खेबजाखायो फारो दालां बायनायसोदां दालाङा बायनायसो बैयावनो मोजांमोन ना लांदाङाव ना थांजागोनदां बारहरनो हायोबा थांजायो आरो थांनो हायो बैनिफ्राय बारहरनो हाया दालाय ए नै नैबे ससेयाव गैया दालाङानो जनानैसो दं नै थांनो हाला बेयाव ओरैजाय दालाङानो जनायसो लोगोफोर थांजाला बै फुख्रि खाथियावनो खेबजाहैफिनसैनो ना सारग्राफोरखौ र' देखायलांनां लांथिंनांगोनहाय फाग्ला मा थेबाबायगोथाय माबा दख'नाजोंसो होदेबाय फाग्ला गोजालै नोंसोर थिखोनो हाला नामा थिखोनो हाला बेखौनो गोथौथार नै दैया थोरोबजोबखायो ओरै फैबावबाथाय थोरोबखागोन आंखौनो थोरोबजोबो एसे रानदों थेबायना ओंखायनो रानदों बै गेजेरावसो थोरोबजोबो आंखौनो थोरोबलाजोबो बैयाव थोरोबोना गेजेराव आंखौनो थोरोबो दा दै रानदों नङा दा दै रानदों औ
बेनो थोरोबा होनलाय थांदो थ' फुख्रि मोनफिनबाय नै नै गाइसमोन जोङो मा होनोमोनलाय माइ बारियाव सफैबाय आरोना ओमफ्राय नै माइया थांगासिनो दं आदाया दायो आं थांगासिनो दं आरोना ओमफ्राय मा होनोमोनलाय माइयानो गुसुंसो माने गोजौआखै बैहाय एसे माबाबाय नै आथिं मोनना दं आसोला आथिं गावग्लाबना दं नै Hai, Deba. बेयाव गोजौ ना एसे थांबाव जागोनदां हा एसे थांबाव जागोनदां आं थाफागोन दे आंहा ओरै गावस्राहोग्रा थागोन Tempali kaberawatnya. टेम्पोल जाबा नैबे निम्फिया मानिथो नै गाइस माबायाव जोङो माबायाव फैबाय आरो मा होनो बिदिखौ मा होनो माइबारियाव फैबाय माइबारियाव हनै हाजोफ्राबो गोथां नुहुरबाय जि मोजां बैयाव थांनो नागिरदोंमोन आरो जोङो Turi dong mana gufura. Nei beyo nei be बेयाव gufura. थांनो माने लिभार बाखोनाय Thangna sih जोङो दा दालाङाबो बायस'बायना दालाङा बायस'बायना देबा जि आं थांनो बैसागुआव फैफिनगोन आं मा सोरै खिथुनसो खालामनो गेटनिफ्राय थांबाय मिथिबाय आं गेटनिफ्राय फैफिनबाय ओमफ्राय मानसिफ्रा न'आ गैयानो होनबाय आं ओमफ्राय आङो बाजै होनना गाबज्रिनो नागिरदोंमोन गेटनिफ्राय फैफिनदों लां लाजिनानै बानायसिगासिनो जों गाइस नै भिडिअ ओमफ्राय सासे दं नै जाबाय आयं नै खामखांबाय खालामबावनो नागिरदों नै आयंआ नै खेबनाया आदा नै आयं हाय होनलाय थिगैनो जाबायना थिगैनो जाबायथ' बरिया जाबाय नै नै गाइस नै नै गाइसमोन मालाय जरा नायदों नाय दाद नायजाया बांद्राय र' नै आखाइ हमबावनाय गाइसमोन देखेब्रा मोजाङै माबा जानायबा नै Genjang adi ngakang kayu. Ini macam. Ozeng dong. Ni be. Ombe aruna ya. Begini. Lakfu boy. Kan anak itu nak. Nih, kalau makan sih. Kan anak itu guys deh. Kan anak itu guys men. Deh. Berapa? Kamera jeng vlog baनायनाय आरो ना बे guys. जाखानायसना. Kamera jeng vlog बानायदों guys. Kamera jeng vlog खालामदों आरो ना माबायदि नायनि. माबायदि नुदों? खोन्थाहरदो होन. सर समाय गानब्रा. ओरै सासे रिल्स बानायगासिनो नै मबाइलजों रिल्स बानायगासिनो केमेराजोंसो ब्लग बानायसै नामा एबारनिफ्राय फाथो सुदों ओरै माखासे मानसिफोर दं देखायोना केमेराजों ब्लग बानायनाय आरोना बियो नै केमेरामेन लाबोफानाया सासेया
जाला फाग्ला केमेराजों एसे ब्लग बानायनांसिगोन एबारनिफ्राय DSLR जों ओरै फाग्ला बिनां दङ माबायदि नुदों गाइस क्वालिटिफ्रा खोन्थाहरलाय केमेराजों ना आयौ नै मावजोबो ना ओरै सैमा मानै दं नै गाइस माइफ्रा बरिया जानानै दं नाजारा देखो गाइस नाजारा थाङै थाङै खावब्ला जों बरे थाङै थाङै ओरै बेदांफोर दं दे थाब बानाय थांसै मोनानोसै र' बिदिनो लाथ'लाय मबाइलाव देखायोना आं माबायदि नुयो नै गाइस केमेराजों ब्लग बानायदों नै रद'ल' लायलाय लाजियोसो केमेराजों ब्लग भिडिअ बानायदोंमोन आं कार्डफुल जाबावबाय जाहैदों नै कार्डफुल दे थाब दा दे माखौ दाननांसिगोनसो बे फट' खेबजाबावगोन नै बियो मैला जाबाय नै फुगारनांसिगौ गाइस मोनजों आरो फट' खेबाव नागिरदों आरोना गाइस जोङो दाबो नै थाङाखै थाबलै थांसै दे न'आव थांफिननो ओंखारबाय नै जों दा लोगोफोर यो ब्रो माबा खरै जाखो टाइमा 4:10 टाइम नायलाय 4टा जाबायलै 4:16 जाबाय दा आयौ होमबाबो दा बायदियावनो बिदि मोनाहां जाबाय दा न'आव थांनोसै लोगोफोर नायलांबाय था होनबावगोन नामा नङाबा भिडिअ'आनो जोबखानोसै आथिङा फाला नामा बोरै खानाया खेवबायला आंहा सुखाखै आं मुलिया मानजिबो फाग्लासै मुलि फुनदोंमोन जोंना नै बेजों थांनांगौ आरोना बे गथ'ना ओरै थांनांगौ बैनो बिसिना बिजों थांजायो जोंना नैबेजों थांजायो बे गामि सिंनि गाइस नैबेजों हाबलांबाबो मोनो ओरै सिदा थांबाबो मोनो जोंनि बेजों सर्टकाट बारस'लांसै ओरै बारस'लांनानै बैयावनो जोंनि न' ओमफ्राय ओरै बारबानो फिस दखान माबा माबि मोनलायजोब्बाय बरिया फोथार दंलायजोबो जों दा थांग्रोनोसै लोगोफोर गामि सिंजों आबैया मारै जाखो जा हिनजाव गोदान दोनदो जा हिनजाव गोदाननि गय बागानाव सफैबाय नै दा ओमफ्राय बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै आं नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो के बुरा के कोरियासे भुट आसि भुट हा भुट साहा लोंलाय खुमाबावो सानजोंसो बिराद साथुफा गोजा साहा सौफैबाय नै मैखुन थंग्ला जानांगौ नों जाया जायो मैखुनखौ आं जायो फाग्ला दंफैबावो नै माथा फाग्ला दंफैबावो फाग्ला थाव गारिसैलाय बे खाबाल' सिथर जाना होनाय गुनबायनो अ बाबरे सिथरखौल' देखायलाय सिथरखौल' देखायब्रा गोरलैलैनो आं मोखांखौ खेबाखै बोजोबनायसो लाबाय लावदुमा सिनेमा नाया दिनै अफाय सिनेमा देखायदों लावदुमायाव नायो गाइस भिडिअ बेयावनो जोब्बाय ओमफ्राय खिला बे गाइस खिला निकुलास माइलिपारानि